जोंनि आखायाव फैदोंमोन as a tribals, as a indigenous population, as son of the soil, थागिबि हिसाबै बेखौ खिन्थु सुप्रिम कर्टआ सरकारानो जेननानै बे हाखौ रिक्लेम खालामनाय हाखौ हगारफिननांसिगौ होननानै मोनसे अर्डार फैदों बाय जुन। खिन्थु बेखौ माखासे गोबां दैदेनगिरि ट्राइबेल दैदेनगिरि बिथांमोनहानो ज' जालायनानै दिनै PIL होनानै स्टे खालामनानै दोनदों। खारन बेयो जोंनि मोनथायखा, बिकज ट्राइबेल्सफ्रानो जेब्लाबो हाग्रा बंग्राखौ रैखाथि होनानै थाबोदों आरो हाग्रा बंग्राजोंनो थाबोदों। दा माखासे गभर्नमेन्ट प्रसेस मेकानिजमा जेला सेनानै लांदों बाहायसो डिफरेस्टेशन बा मिथिंगा गैयैयाबो बाहायसो जादों। दा बेहाय नंखायनो बे 2006 नि राइटखौ नंखायनो हिस्टोरिक जास्टिस होनदों, माने जारिमिनाव मोनसे न्याय होफिननाय जाबाय होननानै। दा बेखौ जोंहा बेखौबो मावनांगौ दङ। आरो एसटि बिलाथ' जोंहा दाख्लैयो बारहुंखा बारनाय बायदि थांबाय नङा होमबा, खुनुरखम दा लाखिथ'दों। दा बेफोरखौ मावनो थाखाय जोंहा लकसभायाव मानसि गोरों नांगौ, संबिजित रोंनाय नांगौ। दा जिहेतु इउजि ब्रह्म सारानो जोंनि गेजेराव दैदेनगिरियाव बर' दैदेनगिरिनि बिथोराव बयनिफ्रायबो रोंसिन रासिन, दा बिथाङानो थांनानै आरो लबिबो खालामनो हायो। आरो दिनै पिस प्रसेसबो दं। आरो बिथाङा जेला MP नि राज्य सभामोन, बिथाङा गोबां माखासे दैदेनगिरिफोरखौ लानानै NDFB नि पिस प्रसेसखौ सक्सेसफुली टेबोलाव लाबोनो हादों। आरो दिनै दा ट्राइबेल जोंहा गेजेराव भारत बन्द'बो जादोंमोन ना, ट्राइबेल एट्रसिटिस बिलखौबो डाइल्युट खालामनो नागिरदों। जिहेतु जों ट्राइबेल हिसाबै जिहेतु जों सिदा सादा अनेस्ट जाति, जुदि जोंखौ सोरबा थगायोबा नासयोबा, जोंखौ सोरबा कारापसन जुदि खालामोबा जोंनि गेजेराव, बा जोंखौ दुखु खस्थ' जारला होयोबा जोङो कमप्लेन डाइरेक्ट हैनो हायो, नालिसजों हैनो हायो, FIR खालामनो हायो। बेखौ FIR खौ खनसेनो लानांगौ, एक्सनाबो खनसेनो जानांगौ। दा बे डाइल्युशना मा खालामदों, बे जेला जोङो FIR होयो होमबा जों बे केसखौ खनसेनो लानो हानाय नङा, जोंहा बेखौ बिजिरनांगौ होननानै डाइल्युट खालामदों। माने जेसेबांखिनि ट्राइबेलफोरनि जेसेबांखिनि आयेन नीति दं बेखौ लोरबां खालामनो थाखाय माखासे गोबां प्रसेसटा जागासिनो दं आरोखि बे मेन स्ट्रिमनिफ्राय, नेशनेल पलिटिक्स बा नेशनेल मेकानिजमनिफ्राय। आरो ट्रेडिशनेल इन्स्टिट्यूशन्सखौ लासैनो मडार्न इन्स्टिट्यूशन्सआ लायैनो दिनैनि दिनाव रिप्लेस खालामनानै जोंनि माखासे जोंखौ लोरबां बा नोरजिया खालामबोगासिनो दङ। दिनैनि गेजेराव गावबुराया बयनिफ्रायबो साबसिन मानसियासो गावबुरा जायोना, रोंसिन रासिनासो। आरो बेयो गावबुरा जानाय लोगो लोगो कुनु पार्टी नङा, गावबुरानि चेयाराव जिरायनाय लोगो लोगो पार्टीजों कुनु लोब्बा नङा। रायजोआ मा मोजां बेखौ लायोमोन, रायजोआ मा गाज्रि बेखौ आल'सना खालामलायनानै मेल मिटिङाव गावबा गावनो सामलायो। बे जोंनि ट्रेडिशनेल इन्स्टिट्यूशन। दा बेफोरखौ लासै मडार्न इन्स्टिट्यूशन्सफ्रा आखायाव लायैनो माखासे जोंनि ट्राइबेल ट्रेडिशन्सफोरखौ नोरजिया खालामगासिनो दङ। जा बेफोर बिथिङावबो गोबां खामानि मावनांगौ दङ। आरो इउजि ब्रह्म सारनिफ्राय साबसिन रावबो हजोंहाय मावनो हाहैनाय नङा होननानै जोङो सानो, बे जोंहा कनफिडेन्स दङ। आरो लोगोसे प्रमिला रानी ब्रह्मआ गोबां सम मोनबाय, बिथाङा मन्त्रिबो जाबाय, MLA बो जाबाय। पाटगाव एरियाखौ दिनै गावनि समस्ति हिसाबै जोंजोबनांसिगौमोन। WPT समावहाय बिथाङा हा मिनिस्टार समावहायनो हा होजोबनो हानांसिगौमोन बिथाङानो, खारन WPTBCआनो जोंहा नडेल एजेन्सि हा क्लेम खालामनायाव। आरो फरेस्टनिबो बिथाङा मन्त्रिमोन, एग्रिकालचारनि मन्त्रिमोन। नोंसिनि प्रत्येकटा ब्लकआवनो दिनैहाय ट्रेक्टर बा गासिबो मडार्न फेसिलिटिस अफ एग्रिकालचार, कमिउनिटी सेन्टार्स, कम्पिउटाराइजेशन बेफोरथ' जाजोबनांसिगौमोन। बिथाङा दिनैहाय आरो आइजो दैदेनगिरि हिसाबै बयनिफ्रायबो बांसिन दा सुबिदा मोनदों बिथाङा ससियेल वेलफेयारनि मिनिस्टार जानानै। बिथाङा जुदि आं आइजोनि थाखाय थांनो नागिरदों होननानै जुदि बाहाना MPआव थांनो लुबैदोंबा बे मोनसे बाहानासो आरो। खारन ससियेल दिनैनि दिनावहाय गोबाङानो जोंहा आइजोफ्रा गोबां क्राइम जानानै दङ। रेकर्डआव नायोबा जोंहा गोबां क्राइम एगेन्स्ट वुमेन जानानै दङ। गोबाङानो जिनाहारि जादों, नोंसोरबो बयबो कागजजों निउसावबो फरायगासिनो। आवगोल समावथ' जों मुभमेन्ट सोमावसारनाय समावहाय जोङो आलादा मोनसे थासारिखौ जोङो सार्भाइभ खालामबोबाय, स्ट्रागल खालामबोबाय, जुजिबोबाय नङा होमबा। आरो दिनैनि दिनावहाय मोनसे 6 शिड्यूल एस्टाब्लिशमेन्ट जानानै बिथाङा आइजोनि थाखाय गोबां खामानि मावनो हागौमोन। आइजोनि नामाव माखासे इन्स्टिट्यूशन्स लाबोनो हागौमोन। एजुकेशनाव जोङो 30% बिथाङा आइजोनि इन्स्टिट्यूशन्सखौनो गोबां फसंनानै जोंनि एजुकेशनल रेटआ खमसे खम स्टेट एभारेजजों जुजिनो हानायखौ खालामनांगौमोन। आरो जोंनि वुमेन इश्यूज बिथाङा BTC याव मोनसे वुमेन कमिसन, जोंहा दिनैनि दिनाव जिनाहारि जायो, डमेस्टिक भायलेन्स जायो,
दायनि दायना होननानै सन्देह खालामनानै बुथारजायो उन्दैफ्रा लेबार मावनाङो नङा होमबा हिउमेन ट्राफिकिं जायो थगायनानै लांजायो बेफोरो वुमेन कमिशननि आन्डारावहाय माने बेफोरो रिजल्भ खालामनो हागौमोन खमसे खम बिटिसि वुमेन कमिशन होननानैबो बिथाङा फसंनो हागौमोन खिन्थु बिथाङा गोबां सम मोनबाबो पलिटिकल विलिंनेस पलिटिकली जे खालामनो गोसो गैयैयावनो बिथाङा बे सुबिदाखौ लानो रोङाखै दिनै ससियेल वेलफेयार मिनिस्टार हिसाबै आइजोनि थाखाय जुदि बिथाङा मावनो लुबैदोंबा आइजोनि थाखाय सोलायनायखौ लाबोनो लुबैदोंबा बिथाङा बाहाय सासे मन्त्रि जानानै सासे मिनिस्टार जानानै ससियेल वेलफेयारनि मिनिस्टार जानानै बांसिन मावनो हायो एमपि जानानै बिथाङा एसेबांखिनि मावनोबो हानाय नङा आरो एमपि जानानै बिथाङा लकसभायाव थाङोबा वेस्टेज अफ एनार्जि जागोन वेस्टेज अफ एनार्जि आरो जोंहा 5 बोसोर ओरैनो 5 इयार्स जों गोमाखाबाय माखासे नबसरनिया देरहानानै थांनानै जोंहा 5 इयार्स ओरैनो गोमाखाबाय बिथाङा जे समाय लानानै थांदोंमोन बेखौथ' मावनो हायाखै नङा होमबा इलिगेलि बिथाङा एसटि नङाबाबो एसटि सार्टिफिकेट लानानै देरहाजोब्बाय आरो 5 इयार्स जोङो नस्थ' खालामबावबाय जाहाथे जोङो बेखौ बर'फ्रा जाहाथे जोंहा ज' खौसेयै जानानै बे खेबाव प्रमिला रानी ब्रह्म आब'आ बेहाय मिनिस्टार जानानै मावबाय थागोन नाथाय बे खेबावहाय लाइमोन हिसाबै नोंसोर आरो जेरावहाय लाइमोन ओंखारो बेहाय रावबो लाखिनो हाया